दिनैनि दिना जे मोनसे गोथार सान, बियो गोथार सान हिसाबै दिनै जे मोनसे बियो मुलुगनां आबहावा सान। दा बे मुलुगनां आबहावा सानजोंहाय लोब्बा लाखिनानैहाय दिनै रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे नेहुरु भकेसनेल हाइ स्कुल गसाइनसिना बे फरायसालिनि जे सिङावहाय जे दिनै रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा 50थासो बिफां गायनाय जे मोनसे जोङो बे हाबाफारि लादों। दा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जे जोङो समाजनि गुबुन गुबुन बिथिं बेफोरजों लोब्बा लाखिनानैहाय जे जोङो गोबां हाबाफारिफोर मावबोदों। मालाबा जोङो हारिमु बिथिंखौ लानानै खामानि मावो, मालाबा जोङो जोंनि समाज फोसाबनायनि खामानि मावदों, जोङो सोलोंथाइ बिथिंखौ नोजोर होनानै खामानि मावदों। दा दिनैहाय बेबायदिनो दिनै मुलुगनां जे आबहावा बे सानजों लोब्बा लाखिनानैहाय दिनै जोङो जे जोंनि मिथिंगा, जे जोंनि मिथिंगाखौ जे जोङो बोरैहाय पलुसन जानाय बा जोंनि आबहावाया गाज्रि जानाय, बे आबहावा गाज्रि जानायखौ जे जोङो बोरैहाय संरैखा खालामनो हायो, बे थांखि आरो नोजोरखौ लाफानानै जे जोङो जोंनि आबहावाखौ मोजाङै लाखिनांगौनि थाखाय जे जोङो दिनै बे बिफां गायनाय हाबाफारिखौ लादों। दा दिनै जोङो नुदों जे जोंनि मिथिंगाया जे जोंनि सुबुंनि जे गोबां बायदिसिना खामानि मावनायनि गेजेरजोंहाय जे दिनै जोंनि मिथिंगाया लासै लासै गाज्रि जानायनिफ्राय गाज्रि जानाय बे बिथिङाव थांगासिनो दङ। दा जोङो मानसि हिसाबैहाय जे बुहुमाव जोङो मोजाङै थांनानै थानांगौब्ला जोंनि बे मिथिंगानि सोरबिथिङा थिगै जानांगोन। दा बे जोंनि मिथिंगानि गासै सोरबिथिंखौ जोंनि मानसि माहारियानो जे जोङो गोबां गाज्रि खामानि मावनानैहाय जे जोङो दिनै जोंनि मिथिंगानि थासारिखौ जोंनो गाज्रि खालामनानै लागासिनो दङ। दिनै कल कारखानानिफ्राय ओंखारनाय उखुन्दै, जोङो मानसिफ्रा जेरै बायदिसिना प्लास्टिक मुवा बेसाद बेफोरबायदि बाहायनायनि गेजेरजों जे जोंनि दिनै आबहावाया गाज्रिनिफ्राय गाज्रि जानो थांगासिनो दङ। दा बेफोर गासै गाज्रि जानायखौ जोङो मानसि हिसाबै बयनिबो जिबनि गेजेरावहाय जोङो बयबो साननो हनो गोरोंसिन हिसाबैहाय जे जोङो बेखौ सिन्था खालामनांगोन जे जोङो जोंनि आबहावाखौ मारैहाय जोङो संरैखा खालामनो हायो। दा बेफोरबायदि थांखि आरो नोजोरखौ लानानैनो जोङो बे बिफां गायनाय हाबाफारिखौ लादों। जोङो दिनै मिथिगौ जे पलुसन जानायखौ, जे जोंनि पलुसन जानाय बे जिनिसखौहाय दिनै जोंनि बिफां लाइफांफ्रा जे होबथायो। बे पलुसन जानायनिफ्राय जोंनो जिब जुनारखौ जे थांनानै थानायावहाय जोंनो माखासे जे जिब जुनारफोरनि जोङो अक्सिजेन जगायनाय बेफोरबायदि हाबाफारिखौ खामानिखौ जोंनि बिफांफ्रानो जोंनो होयो। दा बे हिसाबैहाय जोङो जेब्लायबो फारफ्रोमबो बिथिङाव नोजोर होनानै जे जोङो आबहावाखौ संरैखा खालामनो थाखाय जोङो खामानि मावदों। दा दिनै प्लास्टिक बायदिसिना गारनाय, जोंनि कल कारखानानिफ्राय ओंखारनाय, गारि मथरनिफ्राय ओंखारनाय पलुसन, बेफोरखौ जे जोङो लासै लासै बोरैबा बाहायनायखौ माने एसे बयबो सिनसियार हिसाबै बाहायलायनानै जे जोङो आबहावाखौ मोजाङै संरैखा खालामनो हायो। बेनि थाखाय जोङो उननि समावहाय जे हाबाफारि लानानै जे जोङो खामानि मावनो थाखाय जुजिलांगोन। दा बेखिनिखौनो आङो बुंबाय। हाबाफारियाव जोङो बिफां गायजेनग्रा आलासि हिसाबैहाय जोङो क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि सार बिजेल कुमार बसुमतारी, जे बिथांखौहाय जोङो बिफां गायजेनगिरि हिसाबै जोङो दिनै लिंनानै लाबोदों। दा बिथाङाहाय जे जोंनि गेजेराव दिनै बे बिफां गायनाय हाबाफारिखौ फांसे बिफां गायजेननायनि गेजेरजों बिथाङा दिनै हाबाफारिखौ जोंनो जागायनानै होबाय। बेजों लोगोसे जोंनि रामफलबिल दख'रानि सिङाव थानाय नांजाब आफादफोर जेरै ट्राइबेल संघ, बर' समाज, प्राइमारि बर' थुनलाइ आफाद, जोंनि आबोब,
बिनि गासै आफादगिरि नेहाथारि आरो बिथांमोननि गासै मावथिफारिया जे बिथांमोनहाबो बे हाबाफारियाव बाहागो लानानै दिनै जोंखौ मदद होबाय आरो आं आसा खालामदों जे दिनै जोङो जे थांखि आरो नोजोरखौ लानानै जे हाबाफारिखौ लादोंमोन बे हाबाफारिया जाफुंबाय होननानै आङो सानो।